देश सारे उरी फैनाय रक बसमा चारक चारक आथार सिरे मरक दंनाय रक मासे अंग्रग अंग्रग बिगरा खरक खरक जागावा फरक फरक वानजेरक पायरक पायरक हाजो पान्थर दंनाय दंनाय रक सिजा बाचिदि बुखो बाजा बाचिदि ताखो नाहार नासिदि ताबो पान्थनि कारक कारक वानजेर हाब्रक हाब्रक वानजे हापेका हानो सेपेका हानि अजमा अंखो हानि बोसारो सेलें हेबायका वानजेर राजा जाखा बाबा बरसा थैमाया गलो दफा बिरबा नांखा लामा गोबां मा बोसु कुबुलो लामा रुतुगै माया लामा सिनाय या सैतिया लामा सिना माया मानालबो फंगा बुरि ह कबतै कबै रहो वानद्रे तंनो अ ताखुरो बाहाय तंसा सादि जरा तंसा बलो हाकरा तानदारना यागो दारमदे आजु बसदि खरपाकरि सदे संगरि कजा खादि फारि जारे रक फादि खाबाय खाबाकसा ओंदे याफिरे बाक्सा ओंदे संग्राम बाजानानै